दिनै नैबे जोंनि बेलस्रि हालामाव जेसांखिनि जोंनि बर' गामिफोर दं जोंनि बर' गामिनि रायजोफोरनि जिबोरै जिउ खुंनायाव जिबोरै जोंनि संगठनफोर दं मावबोबाय थानाय गोबां मावबोदोंबाबो जोंहा दिनै बिटिआरआ जि मोननायनि जिथु लामायाव दं हाबनायनि लामायाव दं बे फैबाय थानाय समाव आरोबाव मोनसे गोदानै जे संगठन नांबावगौ जोंनि थाखाय आंखाल जायाखै जोंनो संगठन नांला बे संगठना जि मावबोनाय संगठन दानि फरायसा आफादा मावबोनाय संगठनानो जोंनि बे बिटिआरआ बे जोंनि जे थाखानाय सनितपुर बे जोंनि दब्लायसे जिखिनि मोनथाय बे मोनथायखौ जों मोननायनि जोंहा लामा मोनखाबाय बिनि गेजेरावबो बिनायजाब होननाया जोंनि बे बेलस्रि खन्द'खौल' नुहुरनानै बेयाव मोनसे गोदानै आरो बनसु आफाद नांगौ बा गावनि जिथु धीरेन बर'नि एजेन्ट बा सेलाबाबो सोरबा संगठना रायलायनायनि गेजेरजों संगठनखौ दायो बे समावनो बियो बेलस्रि हालामाव फैनानै गावखौनो हारसिङैनो संगठन दानो फैनायाव बेबायदिनो रायजो राजानि खुगायाव गाव बुंना लानायाव रायजो राजा जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि जे सेंग्राफोर बा जोंनि फरायसाफोरा नुनानै बिनि सायाव दुखुनांथावा ना मोननानै संगठननिफ्राय बे बेरेखायै मावनायखाय बिथांखौ जोंनि खाथियाव थाखानाय बेलस्रि जोंनि लकेल थानायाव बेखौ जों समजायनाय हरनाय जादों बिथांनि जुदि मावथिया मोजांबा मावग्राथारबा इन्दि बे सोमावसारनायावनो बे जोंनि सनितपुर बे बेलस्रि हालामाव आरो मारो बनस' नांबावगौ इन्दि बे समावनो बियो बे एकर्डआव थाखानायखौ बिनि सायावसो सावरायनानै जोंनि बे बर' रायजो राजा दुखिया गथ'फोर फरायनाय जेसेबां जौगानांगौखौ बियो मावलांनो हालांगौमोन दा गोदानै बनस' हारसिङैनो बे गासिबो जुदि बेयाव एजेन्ट बायदि फैनानै सोरखौबा थाखा लुसुनानै संगठन बानायनाया माब्ला मोनहैगोन बिनि राव सोदोबा जोंनि दिल्लीसिम जिहेतु जोंनि बे बर' सरकार बिटिआर सरकारनि बेरेखायै बे संगठन दानानै गावखौनो बे केबिनेटआव जिरायनो थाखाय जोंनि बेलस्रि ओनसोलखौ एदावफैनानै जोंनि बर' सेंग्राफोरनि बर' रायजो राजाफोरनि खर'आव जि गुसु खर'आव आरो बे बरफ लुसोमनानै गावखौनो गाव गरम जानानै दिनै बे साजाखौ बे मोनदों आरो बे मोनथावना साजाखौ मावनानै गावनो लानाय जादों बेनिखायनो जोंनिफ्राय बियो आरोबाव जुदि बेबादि जोंनि ओनसोलनि अनगायैबो गुबुन ओनसोलाव मावोबा बेबायदि गमामायैनो बेबायदि पुलिस थानायाव समजायजागोन बेनिखायनो जों खावलायो जोंनि ओनसोलाव बेबादि मोजाङै मोजां जों संसार जानायाव आरो हाबावोबा जोंनो साबसिनसो देखायनो हानांगौमोन बे समाव जोंनि जायगायाव गोरों गोरानि गेजेराव आरो बे हारसिङै गुबुन हादोरनिफ्राय गुबुन जायगानिफ्राय गुबुन ओनसोलनिफ्राय गुबुन संगठन गोदानै दानायखौ जोंनि बे जायगाया गनायनाय जानाय नङा जोंनि संगठनाव जोंनि जायगायाव गावनो गाव आसामखौ लानानै जोंनि जिथु बिटिआर सुक्ति जाखानाय एनडिएफबिखौ लानानै सुक्ति जाखानाय उनाव आरोबाव एनडिएफखौ गारनानै बे गोदान बनस' दानाया बे जोंनि बेलस्रि हालामाव जों बेखौ बन्द' खालामनाय जाखागोन आरो बे दानोबो हानाय नङा आरो बे हारसिङै बे संगठन दाग्रा बा मेल मिटिं गैया गुन गोनां खोथा रायलायनाय गैया संगठननि लबाव सोरनिबा एजेन्टनि लबाव रां रुफा खांनानै रां रुफा बाहायनानै सोरखौबा सुत्तु खालामनानै गालांनायसो बे बनस' जागोन बेनिखायनो जों बनस'खौ गनायनो हाया बनस'नि अनगायै थाखानाय संगठनफ्रानो जों मावलांगासिनो दङ बेनिखायनो आं खावलायो जे उन समावबो बनस' होनाय सोदोबा जोंनि बे जायगायाव थानो मोना गोमोरनांगौसो अबेबा जुदि बनस' दङबा बेयाव जोंनो सन्देर फैनो हानाय नङा जायनि जाहोनाव जोंहा दानि सरकारा दानि गभर्नमेन्टआ दानि मावथिफोरा मावलांबाय थानायाव गेजेर ससे हेंथा होनाया बेबायदिनो आरोबाव सोरबाफोर ओंखारबावोबा थांबावनांगोन बे पुलिस थानानि खाथियाव बेखिनि साजा दा बिनायजाब बादि साजाखौ लाफिननांगोन बेनिखायनो जों सतर्क होबाय बिनायजाबआ उनफिनाव जाहाथे जोंनिसिम बेबायदि दा मावफैथों दा जेरैनो दंहैयो मोजाङै थाहैथों गावनि एनडिएफबि एक्स एनडिएफबिनि हाबाफारिफोर दङबा गाव मावना लाथों जोंनि ओनसोलाव जाहाथे बेबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि एक्स एनडिएफबि दङ एक्स एनडिएफफोरा मावनांगौखौ मावगासिनो दङ जुदि गावहा एक्स एनडिएफनि मोजांथारमोनबा जोंनि खाथि खाला एनडिएफफोरखौ लानानै बनस'आ मा बुस्थु बा दा मावबाय थानाय सरकारा मा जिनिस बेफोरखौ गावजोंनो जुदि रायजोखौ लानानै जुदि बुङोबा दा जों खोनानायाव मिथिदों बै न'सिनाव थांनानै आलासि जानानै फंनि खोथा बै लोगोखौ नुनानै खुसिनानै मोनसे खोथा फैबा थोब थाखा गोनांखौ नुनानै फुथारनाय मोनसे खोथा बे खोथाया बनस'खौ दानो थाखाय फैनाङा बनस' दायोबा जोंनि जेबो जाथि खुरमा नङा बंस'आ जिहेतु बिटिआरनि हेंथाया जोंनि जाथि खुरमायाव गोलैया बेनिखायनो जा जि गोरोन्थि मावनांगौआ गावनो मावना लादों बेनिखायनो जों मोजां मोनदों जे बनस'आ जोंनाव हाबनो मोना आरो हाबबाबो बेबायदि दा मोननाय बायदि साजा मोनलांबाय थागोन फारि फारि आं बेखायनो खावलायदों जोंनि गासिबो बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोराबो जाहाथे जोङो जि मावलांगासिनो दं बे जाहाथे जोबागौ मानि जों जिराया आरो गोदानैनो जे अबेबाबो फरायसा ओंखारफिननांगौ अबेबा जोनोम होनांगौ बे जोंनि बेलस्रियाव ओनसोलाव जानाय नङा आङो दिनै बेलस्रि हालामनि गामियारि रायजो राजानि सासे मुरब्बि जानानै आङो
दाख्लैसो 2022 मायथाइनि 24 खालार खालि जोंनि बेलसि हालामाव मोनसे फिसा जाथाय जालांदों। दा बिनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो होननानै आङो रादाबखौ बयनोबो दैथायहरनो नागिरदों। मानो होनबा जोंनि बेलसि हालामाव दाख्लै एक्स एनडिपिनि रन्जननि सासे माने पाब्लिसिटिनि नेहाथारि जोंनियाव हाबफैदोंमोन। गिबियाव बिथाङा जोंनि आबै पुर्णिमा गेजेर आरो गोजौ फरायसालिनि अफिसाव फैनानै बिथाङा लोगो हिसाबै रायलायनानै साहा कापसे लोंनानै बिथाङा बाथ्रा मोनसे बुंलांदोंमोन जोंनि सिगाङाव। बिथाङा माने जेनेबा बेलसनि खोलाहा सोरनिबा न'आव थानानै आलासि जालांनो एबा माबा मोनसे मिटिं खुंलांनो होननानै बुंलांदोंमोन। दा बे गेजेरावनो बिथाङा जाथाय जालांदों साननैसोनि गेजेरावनो। दा बे जाथाया बिथाङा गुमुर गैयालासै जोंनि बेलसियाव जोंहा आबसु दं, सायथ' दं, गासैबो गामियारिनि रायजो राजाफोरा दं। मोनथिखानाय बादिब्ला बिथाङा बे जेंनायाव गावनि सैथो खोथाखौ बुंनो रोङियाव बिथाङा एसे माने रायजो राजाजों एसे बुजाना हरजादोंनो। नाथाय जोङो खोनानो मोननायाव निउसाव खोनानो मोननायाव बिथाङा माने बुंदों जोंनि बेलसि आनसलिकनि आबसुफोरखौसो बुना हरदों होनदों। बे नंखाय। मानो होनबा बिथाङा सासे एक्स एनडिपि जानानै जोंनि बेलसि हालामाव थानाय दुखु दाहा जेनेबा बुंनो थाङोब्ला बिथाङाबो एक्स एनडिपि जानानै एक्स एनडिपिनावनो माखासे बेकग्राउन्डआव मावनो गोनां खामानि दंमोन। बिथाङा एक्स एनडिपिनि सासे जे मुरुबि जानानै बिथाङा गावसिनि एक्स एनडिपिनि मोननो गोनां रांफोर किसुमान केडारफोरा मोनाखैमोन। बिनि फारसे खामानि मावलांनांगौमोन। किसुमान न'खराव दिनैसिम जेल जानानै दं, एनआइए नांनानै दं। बेफोरखौ बरननायावसो बिथाङा खामानि मावनो फैनांगौमोन, खबर लानो फैनांगौमोन। आरो लोगोसे माखासे एक्स एनडिपिआव हाबनानै बा एनडिपिआव हाबनानै मुंख्लं जालांनाय न'खरफ्रा फैसा मोननो गोनां दंमोन। रिहेबिलिटेसनखौ बिथाङा मावनो गोनां दंमोन। नाथाय बिनि फारसे जेबो बुङालासै, रायजो राजानाव मदद लायालासै आरो मोनफ्रोमबो जोंनि आफाद दं दिनै आबसु आरो साहित्य सभानि परामर्श लायालासे बिथाङा सानै साथामसो एसे गोरों गोराखौ लानानै बैनि न'खर माने बेबादिनो माने बनसुनि उदजापन खालामनानै बिथाङा सानै साथामसो माने एसे सिखावै माने आफाद दाफैनायाव खोनानो मोननानै आबसुफ्रा माने बेखौ बिथांमोना मा हिसाबै फैदों होननानै सुलु लानोसो थादोंमोन। बेयावनो गामियारिफ्रा जों बेखौ फोथायला, जोंहा माने बिटिआरआव हाबनोसै आरो लोगोसे हा हुआबो जाबाय आरो सोलोंथाइयाबो जाबोगासिनो दं। आरो बे खोथाखौनो लानानै आबसुफोरनि खोथाखौनो लानानै जों जिरायनानै दंगासिनो दंमोन। नाथाय बिथाङा बिनि गेजेरावनो बनसु दानो होननानै फैनायावसो बिथांनि बाथ्राखौ रायजोफ्रा सहायनो हायैयाव सानैसो रायजोआरिनि खोनासंनो बानानै बे खोथाखौ माने गनायनो बानानै बिथांखौ रायजो राजाफोरनि गेजेरावनो सानैसो गोसो गुदुं थै गुदुं मानसिया बेखौ बुना हरनाय जादों। नाथाय जोंनि आबसुनिफ्राय रावबो बुना हरनाय जायाखै। मानो होनबा जोंहा जोंनि बेलसिखौ जों मोजांसो दानो बयबो संगठनखौ फसंदों। दिनै बिथाङा गफुरनिफ्राय फैनानै बेबादि मोनामोन आरो एक्स एनडिपि जानानै बेबादि जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामना फैनायखौ जों लुबैया। जाहाथे बिथाङा जुदि भुलाव खामानि मावनानै जुदि बिदि बुजादोंबा आबसुखौ दायनिगिरि होबाय थानो मोना आरो निउस मिडियायाव फोसावबाय थानो मोननाय नङा। आरो बिथाङा माने गावो फेस टु फेस जोंनि आबसुजों फैनानै आबसुनाव खेमा बिफैनांगौ। आबसुआ उल्था खेमा बिनो गोनां गैया। माने आबसुआ माने एन्जुरिं एन्ड लास्टिं मोनसे आफाद बे जोंनि। दा आङो मा बुंनो, बिथाङा जाहाथे बेबादि जोंनि सुख गोजोन जानायखौ दुख होफैया आरो बेबादि बनसुखौ दाफैथ'नो जोङो बादा होखादों आरो दानोबो मोनथ'वा। जोंहा माखासे माने 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जालांखादों। बिनि दफा मथे दाबो लासै लासै जाबोगासिनो दं आरो जानो थांगासिनो दं। फरायसालियानो जा, हा हुआनो जा, जों बेखौ नेनानै थागोन। आरो बिथाङा बिनि गेजेरावनो जुदि बेबादि उल्था खोथा बुंनानै रायजो राजानि गेजेराव गुबुंले खामानि मावफैबा जों साफ्रोमबो रायजो राजाया बिनि फारसे जों हेंथा होनानै जों बिथांखौ जों गाज्रि मोननाय फोरमायहरो। आरो बिथाङा जाहाथे जोंनियाव बेबादि फैनानै जाहाथे बेबादि बनस' थनस' दानो मोनथ'वा आरो बेबादि खामानि मावफैनायखौ जोंनि गेजेरनिफ्राय जानगार जानांगौ, जों बेखौनो खावलायो। आरो बिथाङा एनडिपि जानानै बिथाङा मावनो गोनां बहुद खामानि दं। दहाय एसे सिगाङावनो बुंखादों। नोंथाङा एनडिपिनि जानानै जुदि एनडिपिनि मुं लानानै जुदि बेबायदि फैदोंबा दिनै बनसु सोदोबा बिथांनाव ओंखारनाङामोन। बिथाङा एनडिपिआवनो जेनेबा गावनो सिगांनि फार्स्ट पर्दायाव मोननाय 4 लाख फैसाखौबो जेनेबा मोनजाबाय बिथाङा। दिनै आरो बेयाव एनडिपिआवनो गावनि लोगोफोरबो मोननो गोनां दं। बिनिफ्राय बारनानै बनसु दाफैनायाबो एसे उसुबिदा खोनायो आरो लासिं सिं। जाहाथे सासे गोरों जानानै जाहाथे बेबादि जोंनि गेजेराव मोजां लामा दिन्थिनायखौ जों बयबो लुबैयो। गाज्रिजों आगान सुरनानै जोंनाव बेबादि माने गुलाय गुजाय खालामफैनाङा, नांलाय खमलाय खालामफैनाङा। आं बेखौनो खावलायबाय पाब्लिकनि जानानै आं बेखौनो बुंनानै आङो गासैबो रायजो राजाया जाहाथे
बे मापनि थाखाय आबसुआसो खेमा बिनांगौ बे जानो हाया बिथाङासो आबसुनाव खेमा बिनांगौ आं बेखौनो खावलायनानै दोनथ'नाय जाबाय।